गाज्वाद मा बोरमा मेन्दा बायदि गाबखोब्रा नों मानसि मेन्दायालाय माथो मेथाइ खनदों हा बुजियाफ्रा मा मेथाइ बेलाय मिना मिना आटाका पर पर आटाकका होनलायनाय नों जाम्बा ससे सियान ससेयालाय मा बुजिनोब्रा बापावै मा जाम्बा ससे सियान ससेब्रा नों मानसिया फुरा जाम्बाबो नंद्राया फुरा सैतानबो नङा नालाय बेनिखायनो जाम्बा ससे सियान ससे बुंबायब्रा बुजिथारालै नों गावनि जानानै गावनि मावनानै बेसेबां बुजायनांगौ जाखोब्रा आच्छा जाबाय ओमफ्राय जोंलारिया मोनबाय नामा जोंलारियालाय मा जाखो बापावै गावनि फिसाजोखौ नटिस गैया नामाब्रा आं न'आव गैयाना मैयानिफ्रायनो आङो दखानावसो थादों दखानावनो उन्दुदों आं लन्थं सिखाव फैनाय जादोंनो बेनिखायनो दखानावनो थानानै लन्थं सिखावखौ नेदोंमोन आं आच्छा लन्थं सिखावबो ओंखारदोंथ' आरो थाबोदान बेनिखायनो होमबा जोंलारिया न'आव थांमाराखै होमबा गैया सोमसेया पुलिस स्टेसनावसो थांलायबाय जोंलारिखौ खबर होनो गसाय खोथाया होमबा बिराद गाज्रि जाथारबाय नामा होमबालाय आंबो पुलिस स्टेसनाव थांनोसैलै फै नोंबो थांफानोबा माबाफोर खामानि दं नोंहा खामानि माने अमा राजा लाहानि हिनजाव गोदाननि न'आव थांनांगौनो दिनै दायमारि हैनांगौनो बेनिखायनो आंखौबो लिंहरदोंमोन आरो बेवहायनो थांनो होननानै फैदोंमोन आं आच्छा दे होमबालाय थांदो आं मेनेज खालामनोसै जेबो नङा दे आंबो थांफागोन नांथ'आ दे गोनां जायोब्ला नोंखौ लिंहरगोन आं नों थांदो थां आच्छा सियर मारना औ थां आच्छा दे बिदिब्ला आंनि सिगाङावथ' लोगोनावसो थांनो होननानै बुंदोंमोन गैया होमबा बियो दासिमबो न'आव फैयाखै फिथाइ सामथाइ मैगं थाइगं लाखालायबायमोनलाय दिनै गोथाव जागोन होननानै न'आवनो रावबो गैयाबालाय बेखौलाय बोरै लांबावनांगौ जाखोब्रा दुमफाव मोननावनो दोनलांनांसिगोन आंनि गार्लफ्रेन्डखौ हरफिनदो गार्लफ्रेन्ड होननाय बुस्थुफ्रा मैगं थाइगं नङाब्रा बिदि रानलायना जालायबाय थानो जों सानैया ब्रेकआप जायाखैना बेनिखायनो बे गार्लफ्रेन्डआ आंनिसो मा बुंलाबायदोंलै हाजमलाय आंनिसो हिनजाव जाबाय बे नोंनि गार्लफ्रेन्ड नंला मानो जाम्बानि रावफोर बायदि बाहायो नोंसोरथ' दाबो हाबा जायाखैना आंनि गार्लफ्रेन्डखौ हरफिनदो नङाबा आं बेनिफ्राय थाङा आइला मालायनाव खारसननो फैफ्रामनायखौलाय मानो लाफिननांगौ जाखोब्रा हामालै बेलेग हिनजाव मोनगोन दे नों आं आंनि गार्लफ्रेन्ड हाजमलाखौ लानो थाखायसो गोसो थोदों गारनो थाखाय नङा नङाबालाय मानोथो नांलायबाय थानायमोनब्रा गोसो थोलायनाय मोजां मोनलायनायावलाय नांलायखायोना जोंल'सो नांलायाखैना हाजारथा सेंग्रा सिख्लाफोरा नांलायो गोसो थोलायनायफोरा थिग बिदिनो जोंबो नांलायदोंमोन दा नांलायनाया जोबथ'बाय रागायाबो गैला बेनिखायनो हाजमलाखौ हरफिनदो आंनो हाजमला ओइ हाजमला आं नोंनि सना फालगय हाजमलाया आंनिसो जाबाय खारसननो फैनाय बिहामजोखौलाय नोंनालाय बोरै हरनांगौ जाखो फालगय बिदि हाबा जाखांनानै लांलाय लाबोलाय थांलाय फैलाय हिसान सोंलायबाय थाबा बोरै जानांगौ जाखो थाथोंसै दे हाजमलाया बेयावनो आं बेखौ गनायनो हानाय नङा आं हाजमलाखौ गारनो हानाय नङा आं हाजमलाखौ मोनथों होननानैनो अलदर अजा बोरायनिफ्राय मुलि लाबोनानै हाजमलाखौ गोसो थोलाय होदों दा बेफोरबायदि एफा खस्थ'यै मोननाय गार्लफ्रेन्डखौ आं बोरै गारनांगौ जाखो नोंनो बुंलाय अमा राजा बस खोमाखौ खाथियाव लाबोलाय दे लाबोबाय हिनजावफोरनि थाखाय टेनसन लानाङाब्रा 3 जन थांगोन 3 जन फैफिनगोन मिथिबाय माखासे आइडिया टिप्स नांगौबा आंनिफ्राय बिबानो जाबाय मा अजा बोरायनाव थांलायलायनाय बेलाय नाथाय आं हाजमलाखौ बावनो हानाय नङाना फार्स्ट समाव बावगारनो एसे दिगदार जागोनब्रा उनाव लासैनो आदत जालांगोन समायना सिख्लाफोरजों लाइन मारिबाय था थिग जागोन अब्लाबो हाजमलाजों ब्रेकआप खालामग्रोगोन आं हाजमला मा जाखो फालगय नोंनि एक्स बयफ्रेन्डखौ बुजायनोबा बुजायदो आंखौ बावगारदो आंनिख्रुइ साबसिन हामसिन मोजां हिनजाव मोनगोन होननानै बुंदो गोसो दङब्ला दाबो थांफिनजागोन थांफिना माथोसो आं बेजों अब्ला नों आंखौ गोसो थोला नामा गोसो थोला मा उपाय गैयासो नोंखौ गोसो थोदों आं साफाबो थाया दुगैयाबो गस्ला गांसेखौनो गानबाय थायो जिनिर जालायनाय गोजाननिफ्रायनो सामब्राम पियास मोनामो गस्लाफोरानो होमबालाय नोंलाय मानोथो गोसो थोनाय आं मिथिया मानो गोसो थोनायमोनथाय आं बेखौ हायना मुलि होदोंमोन नोंखौ धोत नोंबो बेखौ दासो बुंनांगौ जाबाय होमबा सरि आंखौ हायना मुलि होनासो लादोंमोन नों होमबाथ' आं नोंखौ मालाबाबो मोजां मोनखायामोन नङा माथो नोंजों आंजों गोसो थोलायखायो जों फाख्रि बिफांनि साहायाव सानैजों आइसक्रिम जालायना समायखिरा लादोंमोन ना हाजमला बावगारबाय नामा मानो बावगारनांगौ जाखो बेनो आंनि सेकेन्ड समायखिरामोन आरो होमबालाय फार्स्ट समायखिराखौलाय सोरजों लाखो लागाव दानाबा फार्स्ट समायखिराया आंदों नङाथ' दङ आरो सिक्रेट खोथाखौलाय नोंलाय मानो खोन्थाबाय थानांगौ जाखो फालगय थां आंनि न'खराव फैनानै दावराव दा खालामसै आं लाजिजोब्बाय दै मा बेलाय गोसो थोनायफोरानो बिदि जायो नामा बांद्राय दावराव दावसि आंनि न'खराव समाया दै बेनिखायनो लेथाफोरखौ बेवहायनो फोजोबदो हाजमला नों आंखौ गारमारबाय होमबा आं नोंखौ बेसेबां हाजमला बायदि मोजां मोनोमोन नोंल' आंखौ मोजां मोननानै मा जानांगौ जाखो आं साफा थायो नालाय नों आंखौ मोजां मोनो नाथाय नों दादुरा आलु बस्ता मोनामो दुगैयाबो फाफ्लाखौ माने खावफि गोजा
अब्लाबो नों बायदि मानसिखौ गोसो थोयोमोन आं ओमफ्राय मा खालामखो मालाय सिख्लाफोरजों फेसबुकाव लाइन मारिबाय थायो मेसेज हरबाय थायो मालाय सिख्लानि फट'खौ लाब्रिक होयो बिजि जाबाय थायो बिदि नङाब्रा बिदि नङाहाय जों सानैया गैला गारलायलायबाय आरो बेवहाय फैबाय थानाङा पुलिस लिंहरनानै जेलाव सोनानै दोनगोन आं आंखौ हेरेसमेन्ट खालामबाय थायो होननानै बा गावनि मोजां मोननायखौ बेफोरबायदि खालामनोसै होनबा नों आंखौ मोजां मोननाय मानसिया लेथ्रा फाथ्रा थायामोन नों दुगायालासिनो थांदो थां नुबायना बिराद रांखिनि जागोन बे मानसिया मोजाङै थादै ओइ बारग'बाय आंहा नङाबा आंनि आइ बुरिजों बाजैजोंसो नांलायबाय थागौमोन बियो बारग'नायनि जै मानसियालाय मा जानिलै बे फालगया बिहामजोआबो मालाय मानो बेफोरबायदि गारना फैनांगौ जाखो आयै बिहामजोनि दाय गैया आंसो ब्राब्रा लिंनानै लाना फैदों हाजमलाखौ आंसो लानानै फैदों हाजमलानि दाय नङा खालामो खालामलायबाय थाहाय बे हिनजाव गोदाननि न'आव थाङोना थाङा मानो थाङा जानो बोरो माखासेलाय माथो दाबो सफैला आयै आं बाहेराव दसे थांनानै फैनि थाथ' हाब न'खरावनो खामानि दंसोगारो बहा थांनो ओंखारलायखो नोंहालाय न'खरावनो मेल्ला बिहामजो दङ नों सिन्था खालामनाङा आयै आं दसे बाहेराव ओंखारैनि जागोन दे बाजै थां आच्छा आंग्रिमोनदि बहा थांनो नागिरदों नोंलाय नोंनोलाय मानो नांगौ आयला इसेबां अख्रा आरो नोंनो जेबो खोन्थाया आं आयै आं थांनोसै बापावै फैबाय ओहो आं फैयाखै दोद साला सुफाद हाबाङालाय फैगासिनो दं होननानै बुंदोंमोन आं कल खालामनायाव आच्छा दे ओमफ्राय हांग्रिमोनदियालाय बहा हुर होनना थांलायखौलै आं माथो होबाबो आंखौ माथो होफैनासैब्रा रागा जोंनानै दं एसे रागा जोंगाथोंसै आच्छा आयै आं एसे ओंखाम उखैनाय मोन्दोंमोनलै जाबानो जाबाय आरो आंनावलाय मानो सोंदों नोंहा हिनजाव गदाय लाबोदों हिनजाव गदायनाव सोंहैनो हाया ना बिदि नङा आबै आफाया ओंखाम मोनजायाना बापावै मालानिफ्राय ब्रड लाखिग्रा जाखोब्रा आं हिनजाव 100टा मोनबावथों होननानै ब्रड लाखिदों अमा राजा दाय साला नोंबो गारायाव मानो संख्रि फोनोब्रा माबालाय आफाया आइनो खोथा होदों आइ ओंखाम जायाबा गावबो जाया होननानै बे समायखिराखौ आं आफाखौ सेफायनो होआथ' ना आफा औ होनाबालाय माथो होनबावनांगौ जाखो आंलाय दा साब्बास आफा साब्बास बिदिनो समायखिराखौ सुफुंनो सोलोंनांगौ लाजिया ओंखाम जायाबा गावबो जाफायानो आखौबा अनफ्लाना देखायदों मानोथो नंखाय बांखाय खोथा होनानै लायोब्रा अमा राजा दाथ' नों हांग्रिमोनदि जायाबा ओंखाम मोनजानाय नंलालै ओंखाम जादोंना जायाखै हांग्रिमोनदियालाय फुंनिफ्रायलाय गैया नुवाखै हांग्रिमोनदिनि रागाखौ नुनानैनो बुंदोंमोन आं गावबो ओंखाम जायालासिनो उन्दुबायना बे हांग्रिमोनदिया बेनिखायनो आं बुंबाय नों ओंखाम जायाबा आंबो जाया होननानै आं सानदोंमोन आं ओंखाम जायाबा बियो दुफुं सिखारनानै आंनो ओंखाम जाहोगोन होननानै बेस जायासै जेरै साननाय एरै बापावै नोंबो मालाय बोरै बिदि साननो हाखोब्रा अमा राजा नों हिनजाव गदायखौ लाबोबाय जेब्ला एसेबाबो सयज' खालामनांसिगोन ना आरो बिनि सायाव हांग्रिमोनदिनि सिगाङावलाय नोंलाय मानो बिदि बुंनांगौ जाखोब्रा बाजै हांग्रिमोनदिया दुखु मोननानै दङ एसे अननांगौसो नोङो अनगासिनो दङलै अनजाथाराबा मा खालामनांगौ जाखोब्रा आं माथो बुंबावनो बिसि फिसायनि खोथाखौलाय जायखिजाया बेखौल' बुंगोन रुजु रुमु रायजो जाबानो जाबाय दे नाथाय आं हिनजाव गदाय लानायखौ साबजायाखैब्रा नोंखौ बे जोनोमाव आंल' हिनजाव गदाय लादों नामाब्रा दानि जुगाव हिनजाव गदाय लाया मानसिफ्रा हिनजावफोरखौ लाइनसो मारियो नंगौब्रा दानि जुगाव बै माखासे थिखादारफोरा पलिटिसियानफ्रा हिनजाव गदाय लायाथ' सिख्ला गोरलै गोरलै नायनानै आइफन लुगै सुलिखौ नागिर दिहुननानैसो लाइन मारियो सैथो करेक्ट बेखौ नोंनि अनगा सोर मिथिगौ नङा होमबा अमा राजा नोंसो हाबा जानाय नोंसो सिख्लाफोर लाइन मारिबाय थायो खोथाया बांद्राय नंखायबो नङा खायसे सिख्लाफोरा आइफननि थाखाय थैफ्रामलायो माने जायफोरा आइफन लानो अबस्थायानो गैथारा माने खामानियानो गैथारा बिसोरनि आखायाव ना जब दङ ना माबा मोनसे खामानि मावो बेफोरबायदि मजबुरि मानसिफोरानो जोंफोरबायदि बोराय हौवाजों लाइन मारियोब्रा नोंबो मालाय मानोथो लाइन मारिनांगौ जाखो बिहामजोफोरजों लाइन मारिनो हाया नामा नों आं बिहामजोफोरखौ एसे नोजोर होनो बायोना मोनथिखायो सब जानासो साला सिगारेट खोथाफोरखौ बिदि बुंजायो नामा नोंबोथ' जायखौनो नुयो बेखौनो फसायो माथो जाखोब्रा गासिबो हौवा मानसियानो गावनि आंगोनि अनगा सासेखौबाबो मेजेर खुमायो लेहि बे सिख्लाखौ बे हाबा खालामा थेवबो मेजेर खुमायोब्रा गावनि हिनजावा बेसेबां अखाफोरनिख्रुइबो साफासिन डायमन्डनिख्रुइ गुफुरसिन जाया मानो बयनिख्रुइबो साबसिन हिनजाव जायाथों मानो थेवबो मालायनि हिनजावखौ मास मोनसेनि उनावनो मोजां नुयो गाव गावनि बिसिखौ गाव गावनि हिनजावखौ गाव गावनि गार्लफ्रेन्ड समायनाखौ मानसिफ्रा मा मोजां नुयोखाय सप्तानैल'सो बिनिफ्राय आंगायबायबो आंखौसो मानसिफ्रा गोरोन्थि सानो सानै साथाम हिनजाव गोसो थोग्रा मिहि गुन्दा होननानै आंल' मिहि गुन्दा नामाब्रा बे मुलुगाव आंल' मिहि गुन्दा नङालै गासैबो हौवाफोरानो बेलेग हिनजावनि फारसे लोरबां थायोब्रा सिं लोरबां जाखुमायो बुंनानैबो लानो हाला गावनि हिनजावखौ गावनि गार्लफ्रेन्डखौ गिनानै सिरि थानांबाय थेवबो चान्स मोनोबा लाइन मारिनो दङब्रा बयबो आंनि दाय गैयाना जायखौनो नुयो बेखौनो मोजां मोनो होननाया आंहा पार्मानेन्ट गैया नालाय बयखौबो मोजां मोनोमोनब्रा सब जागोन आंनि बिनानाव थानायाव मा फाल्थुलै बावदोंसो नोंनि बिनानाव आंनि गार्लफ्रेन्ड ना बावगारबाय थायोब्रा आं नोंनि बिनानावखौ मोजां मोनदों होननानै आच्छा गोसोखांहोबाय थागोन आं साबि आंनि बिनानावखौ धोखा होनांगौबा आंनि बिनानावनि मेगनाव मोदै बोहै होनांगौबा नोंनि मेगननिफ्राय हासुदै गहोगोन आं है साला नोंनि बिनानावासो सोरबा हौवाजों लाइन मारिहैबा मा जानांगौ जाखो बेबो बोराय हौवाजों ओरैनोबा जिबायदि ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ हाबा जानाय हौवाफोरखौसो सिख्लाफोरा लाइन मारि खुमाबाय थानाय बेनिखायनो नोंसानि बिनानावखौबो गिलायलाङोसोलां आंनि बिनानावा बिदि नङा दै आंनि बिनानावा मालाय हौवाजोंलाय मारै लाइन मारि खुमानांगौ जाखो जि नांगौ आंनो होखाजोबखायो मानो लाइन मारिबावनांगौ जाखो बे दाउदैयालाय आच्छा बेबो नंगौ नंनायालाय रावबो फैयाखै नामासै
बापावै हाबां मा एसे समायना नुदोंलै ओइ मा होनदों नों आंनि बिनानावखौल' समायना नुनांगौ मिथिबाय मालाय हिनजावखौ नङा ओइ साला मोजां नुदोंब्ला दिनै हाबांखौ बेनिखायनो बुंदोंब्रा ओइ नों अफाखौ फोरोंनाङा मिथिबाय नोंलाय जों आइखौलाय माला लाखो खोथायाव बुंदोंब्रा आच्छा आंनि बिनानाव दाउदैनि अनगा रावखौबो समायना नुनो मोना सोर बेफोरबायदि नौटंकि खालामबाय थायोब्ला थांफिननोसै आं ओइ बिदि नङाब्रा होमबालाय माथो थौदो माबार आंहा नार्जि बुदांजोंबो दिनै डेटिं दङ बापावै नार्जि बुदांजों डेटिंआव थांगोन मालाय हाबा जानायनिफ्रायनो मालाबाबो सानैजों डेटिंआव थाङाखै बेरायनायानो जायाखै बेनिखायनो दिनै थांनो सानदों मोनाबिलियाव अमा राजानि खामानिखौ फोजोबनोसै बिनिफ्राय नार्जि बुदांजों बेरायनो थांनोसै बा मानि बाबेलाय हिनजाव सानै लानानै बेयाव बांद्राय खोथा बुंनाङा नों मालाबा नार्जि बुदांजों हिनजाव गदाय लाजाबासो र' बांद्राय आंनि दिमागखौ बायदिसिना सोनानै होनाङा मिथिबाय ओरैनोबा नार्जि बुदांखौ आं मैया गावफ्लांथारसिगौमोनसो आरो आंना नार्जि बुदांखौ गावनो नागिरनाया सिलायासो उल्थालायबाव आरो बोरैबा रागा जोंनानै गावफ्लांमारबा आंनावसो हाबगौमोन दा थ्रोबनो गैलामोन आं मैया बेनिखायनो खुगायाल' टेव जानाङा मिथिबाय ना खामानि मावनायफ्रावबो एसे नलेज थानांगौब्रा हे रागाजोंनो बावगारनानैनो उल्थासो लाफ्लांदों आं बापावै सिलायखौलाय बबेनिफ्राय मोनखो बिखुनजोनि सिलायसो आंनि नङा बिखुनजोआ एमएलए ना जोंहाना सोरबाफोर सुथुरफोरा गावगोन खोमा होननानै मालाय सेफटिनि थाखाय बायनानै दोनखादों लाइसेन्सबो दंखायो बा नोङो गावनो नायग्लायथारदों होमबा मा एसे गिलु बालुलै नों हाबां रागाजोंबा मिथियाहाय मा जाखाङोथाय बार मोदायासो लोगो मोनो ना अखा दामब्रियासो लोगो मोनो आंखौ रागाजोंबा जेबो थालखौनो मोना होमबालाय डाक्टरनाव नायजानांसिगोन नों मानो डाक्टरनाव नायजानांगौ जाखो आंलाय रागासो जोङो आं नोंहा बांद्राय रागा जोङो आंहा बांद्राय टेनसन सानैजों डक्टरनाव थांगोन दै जोंहा बे हाबाफारिफोरा जोब्बा दरखार गैया नोंजों थाङा मा थां मानो ओरैनो आरो जा सोंबाय थायो माथाखौसो गला खालामो ओमफ्राय बोरो हांग्रि मोनथिया बहाबा ओंखारलांबाय मालाय हांग्रि मोनथिखौल' दुखु दाहोहाय नङाबा आइजो आफादनि मानसिफोरजों दखना खानानै बुजागोन नों आरो नोंखौ बुंखाबाय दा हांग्रि मोनथिखौ एसेल' खस्थ' होयोब्ला आं नोंखौ मा खालामगोन नोंखौ फैगोन इलेक्सनाव जेन होगोन आं आइजो माहारिनि प्रेसिडेन्ट आं आइजो माहारिखौ बुंगोन अमा राजानो भट दाहो होननानै बेनिखायनो आंजों पांगा दाला नोंजोंलाय मा लाखोब्रा ओइ नों हाफांजों मानो जुजिबाय दंब्रा आइजो माहारिनि प्रेसिडेन्टसोलै आइजो माहारिनाव बोरैबा बुंनो थांब्ला बिराद पावारबो दं ओरैबा फेमिनिजमनि पावार दंखायो बिसोरनाव बेनिखायनो बांद्राय जेबो बुंनांला नों हायोबा बुरखानांगौसो आच्छा दे थांनोसै बयबो हिनजाव गोदान लागोनि बिमा बिफाया नेगासिनो दङ बे हामाथो थाङाबालाय थांनोनो फैखादोंना हा बिसोर बहा थांजोबखो बहा थांजोबमारखो बिसोर ओ सिख्ला नै जाना ला जाया मानि जाया बेलाय जायाबा जों नोंखौ थुसोमनाबो दौनो हागोन ओमफ्राय नोंलाय सोर आरो बेवहाय थानाय सिख्लाफ्रा बहा थांखो गैला बिसोरखौ फानहरजोब्बाय जों मा फानहरखो गुबुन हादोराव दा नोंनिसो बारि बेनिखायनो मोजाङै जानानै ला नङाबा नोंनि जिउआ जोबनो बारा गोबाव नाङा नों सोर मा मुं आरो नों बर' जानानै मानो बेफोरबायदि खामानियाव इनभल्भ जादों फैसा आरो जा नोंजों रायलायबाय थानो सम गैया आंहा आंखौ फाननो नागिरदों आयै आफा आंखौ रैखा खालामदो आयै आफा आयौ बारा खुगा फिसा सानो मा एसे जायो आयौ मा एसे गोथाव जाखो आंबो मोनजानाय मोनला आयौ बे सिख्लाया आंनिसो लोगो जानांगौमोन बाल्ला आंबो जि गग्ल' गाग्ला मननानैसो ओंखाम ओंख्रि जानानै भिडिअ हेगारनांसिगोन खोमा माथो मानसिफोरा बेफोरबायदि भिडिअखौसो गाज्रि होनलाय नायबाय थायो बाला आंबो ओंखाम जानाय ओंख्रि जानायफोरखौनो देखायनोसै गोथां गोब्रामबो जानो हाया जाहैबाय नङाबा दुब्लियाव एबं गाबगासिनो बेफोरखौ हमना लाबोनानैनो गोथाङै मन'गौमोन बाल्ला हानायमोनब्ला होमबा भिउ जागौमोन आयौ बाला बेफोरखौसो सानबाय दं टेनसनबो दङ ना आंहा मा एसे दुखुनांथाव जाखो आंनि जिउआलाय बाला बे जाथियानोथ' आंखौ मानो गारखो आंखौ मोजां मोनखाबाय गुन्दाया थानाय जाथिनो रागा जोंबा केरासिन लानानै बेनि खानायखौ सावहैगोन बाला बेनि खानायखौ सावहैगोन आं दा मोनायावनो बेनि खानाय जाथिखौ सावहैजोबगोन आं बाला मा दा मोनायावसो दानो थांगोन आं केरासिन गिलानखौ लाखानो मासथिनि दावसो देलाय आयौ बाला हांग्रि मोनदि नोंना हौवाया होखारहरबाय नामा सिलिंखौ होखारहरथ'वाखैहाय उनफोरावसो होखारो ना मायो देलाय आंखौ समायना खालामलाय एसे समायना जानानै थानि आंबो समायना जानोबा सानसेयावनो जाया मिथिबाय नों पार्लाराव गेजेर फैनांगोन न'आवबो मोजां जानांगोन मोजाङै उन्दुनांगोन क्रिम लगायनांगोन
मेगनखौ नुथारनाङा मिथिबाय थेवबो सानसेनि थाखाय मोजां नुहोनाय खालामनो हायो जायखौ बुङो मेकआप जि खालामो खालामबानो जाबाय दे नाङा दे मेकआप खालामा नोंखौ फेस वास खालामना हरगोन आं फेसियेल खालामना हरगोन मिथिबाय जाहाथे अमा राजाया आरोबाव हिनजाव गदाय लाया आरो दे जि खालामो खालामदो आसरी नोंनि दुखुखौबो मिथिबाय आं हिनजावा हिनजावनि दुखुखौ मिथियाब्ला सोर हौवायाथो मिथिनो नङा होमबा आंहाबो दुखु जानानैसो दंखायो आंहाबो खानाय जाथिजों गाजाबायना मालानिफ्राय मैयानिफ्राय आयौ मैयानिफ्राय गारदों बै थालाया गावखौ इसिबां मोजां मोनबाय गावनि फुस्लायनायाव खासननोबो थांबाय आंखौ नायफिनासै आरो मालाय फामेखौसो मोजां मोनबाय सोमसिनि बिनानाव फामेया बिदिसो थगायलायबाय नोंखौ होमबा सेंग्रा समावनो थगायदों मोजाङानो जाबाय देनां हाबा जाखांनानै थगायबा बांसिन दुखु मोनगोन नों बाला बेसेबां दुखु मोनदों थैनो रायखांबाय थानाङा हौवाया नोंखौ थगायबानो नों थैगोन नामा सासे हौवानि थाखायल' उजिदों नामा नों अब्लाबो गोसो गोरबोआ दुदु दादाब मोनदों आयौ मालाबाबो बिदि मोनफेराखैमोन आयौ थगायजाबा बेसेबां गाज्रि मोनो गुन्दा नाखाथा जगरा हौवायाखौ थगायबाय आंखौ भगबाना थगायजानोसो बुहुमाव दैथायहरबाय जाबायसै माथो बुंबावनो आंबो दुखु जानानै दङ आं आंनि दुखुखौ दोनथ'नानै नोंखौ बोरै बुरखायबावनांगौ जाखो दा बावदोंसो नोंबो दुखु जानानै दङ ना नोंनि दुखुखौ नायखांनानै आंनि दुखुखौसो खिन्थिगासिनो आंहा होबायदे आंखौ खेबसे सोबायदे देलाय होदोल' आरो माथो खालामबावनो जोंफोरा लेखाबो रोङा महरावबो गैजाया जाबाय नालाय बेनिखायनो थगायजासै आंलाय माथो महर मोजांबाबो थगायजाबायलाय मालाय नोंनिख्रुइ महर मोजांसिनखौ फसायबाय आरो आयौ बाला नंमारगौसो खोमा महर नांबारगौ महर दानि जुगाव हौवायाबो महर मोजां जानांगौ हिनजावाबो महर मोजां जानांगौ बिदि महर मोजां जायाखैबा सावलुन बावलुन नङाब्ला खोथाफोरखौ फाखाय बुंनो रोङाब्ला मानसिनाव फैसा थानांगौ मिथिबाय फैसा थाबासो सनमान मोनगोन इज्जत मोनगोन हायथु हायथा बाबो हौवा हिनजाव मोनगोन असाइस नायनो गाज्रिबाबो मोजां हौवा मोजां हिनजाव मोनगोन नाथाय आखायाव फैसा गैयाब्लाथाय नोंहा महर थाखानांगौ खिनांगौ महर थानानै लोगोसे सावलुन बावलुन जानांगोन थगायनो गोरों जानांगोन नंगौबो महर गैजा रोङाबाथाय फैसा थाथारनांगौ गाव माबा मोनसे खामायनो हानाय जानांगौ हौवाबाबो हिनजावबाबो बेनोथ' नङा बेरै थगायजादों नालाय दासो देलाय आंहा नोंखौ बुरखायनो हानाय गोहो गैयाहाय बावदोंसो दुखुजोंनो बिदि जाफ्लांदों आं बांद्राय गाबजाबाय थाला बे जाथिनि खानायखौ दा मोनायाव थांनानै सावखाबायजोबगोन आं नायबायल' थानांसै देहाय मा खालामो खालामबानो जाबाय आंखौ समायना खालामना हरबानो जाबाय आच्छा दे आं नोंखौ देलाय होनोसै देलायबा मालाय माथो खालामबावनो आरो गोसोआवनो दुखु मोनखाबाय जेब्ला जेसेबां महर मोजां जाया मानो थगायजानांखागौआ थगायजाखायो थगायग्रा मानसिखौ लोगो मोनदोंब्लाथाय नों समायना जेसेबां जाया मानो थगायजाखागोन नांला दे आं देलायला आं थांनोसै हाग्राबायदि नोंबो आं बायदिसोहाय मा है बाला रागाजों आं बाला गिला लानानै बिनि खानायखौ सावनो थांनोसै आं जाथि नों आंखौ आंनि गोसोखौ खोन्दो बायहोदोंना बायथारनि आं नोंनि खानायखौबो थख्ला खालामगोन आं नोंखौ थख्ला खालामनानैसो गारगोन आं नायनि फामेया नोंखौ थख्लायाव मोजां मोनोना मोना बाला पुलिसफोराबो आइजों लायनो खबरखौनो नागिरना मोनासै माथो जिंगा दासि जों थाबैनो गुवाहाटियाव थांनानै नागिरहैनांसिगोन नाजिबोदां आंनि मथेबा जों राय दासिमबो गुवाहाटियावनो दङ बियो जों थाबैनो गुवाहाटिसिम रावना जानांगोन आं हाफांनो मोजाङै खोन्थानांसिगोन खोथाखौ नङाबा हाफाङा दुखु मोनगोन नाजिबोदां हाफांनो खोन्था हायोबा हाफांखौबो लाबोफा जागोन दे आं हाफांखौ बुंगोन दे बिदिबा अब्ला नों थांथ'दो दे आं पुलिसफोरजों एसे रायलायबावनि
जागोन दे। हाफांखौ लांफायाबा जानाय नङा। सम थाखानायावनो आंनि गोसोखौ हमथानानै लानांगोन। सोमस्रिनि फारसे आंनि गोसोआ थांनाया बे गाज्रि खोथा। बेनिखायनो आं हाफांजों जेसेबां हायो टाइम स्पेन्ड खालामनांगोन जाहाथे आं सोमस्रिनि खोथा साना। अब्लाबो आं सोमस्रिनि थाखाय हेफाजाब होगोन जेब्ला बेहा गोनांथि जायो, जेब्ला बियो खैफोदाव गोग्लैयो। दिनैबा हले जाथिनि खानायखौ सावगोन आं। ओइ जाथि जल्दि फै। गिलानखौ लाखानानै सावनो नागिरबाबो बे आंखौ हमनो हाखागोन ना? बेनिखायनो एसे खाथियाव लिंना लाबोनानैसो सावखागोन आं। दायमासथिनि। दाउसे देलाय। आं मुसुगुर फुलायलाय। नोंखौ आं बिराद रागा जोंदों आरोना। रागा जोंनो मा खालामनो मा मानो जादों आं मिथिबाय। आंनि गोसोखौथ' नों सेफायबायना। आइ एम सरि दाउसे देलाय। नोंनि गोसोखौ आं दुखु होबाय। अब्ला नों आंखौ लाफिनगोन? बे खोथाखौ आं दा सानथ'नो हानाय नंला। आच्छा, बिदिब्ला ब्रेकआप आरोना। आच्छा दे, जेबो नङा। नों आंखौ साइसिन सिख्ला मोननायखाय मोजां मोनबाय आरोना गुबुन सिख्लाखौ। होमबा आंबो नायगोन गुबुन सिख्लाफोरा नोंखौ माब्रै मोजां मोनो। नोंनि खानायखौ दिनै सावनासो गालांगोन आं। बेनो जाबाय नोंनि साजाया। अब्ला लोगोफोर, गाबोननि खोन्दोआव नोंथांमोना खानाय सावो ना सावा बेखौ नुनो मोनगोन। स' नोंथांमोना नेनानै थाथ'दो। बाय बाय लोगोफोर। चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला गोदानफोरा साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। लाइकबो होलां। बाय बाय।